आं गोलाव सम दुलाराय बर' फरायसा खामानि मावखांनायनि उनाव जुलाइ 1 तारिखआव असम जातीय परिषदआव जयेन जादों आरो जयेन जाखांनायनि उनाव जोंनि असम जातीय परिषदखौ दैदेननाय लरिनज्योति गगৈ आरो गाहाय नेहाथारि जगदीश भुइया बिथांमोननि दैदेननायाव आसामखौ मोनफ्रोमबो जनजों राननानै होनाय जादों आरो बिदिनो क'क्राझार बङाइगाव सालमारा धुबुरी बेखौ 5 नं माने जनाव राननाय जादों आरो बे 5 नं जनावनो आंखौबो बाव सोनानै होफादेरदों आरो बाव फैनानै जिहेतु जोंनि वार्कार्स जोंनि मावथिफोर दङ बिथांमोनजों फैनानै जों सावरायदों मैयाबो जों बिजिनियाव सावरायदों बावबो जोङो जोंनि वार्कार्स मिट बाव जादों आरो दिनै क'क्राझाराव युथ मिट जादों बाव युथ मिटआव फैनानै गुबुन गुबुन जायगानि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो बाव जोङो असम जातीय परिषदनि जि माखासे रुल एन्ड रेगुलेसन दं बिनि सोमोन्दै सावरायदों आरो जों आसा खालामो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरा ज' जानो नांगौ आरो जों मोनसे मा होनो रिजनेल जि माबाखौ आइडिय'लजिखौ लाखिनो नांगौ दिनै नोंथांमोना नुगोन जि बिजेपि सरकार सासन खालामनाय नरेन्द्र मदि अमित शाह हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि जोङो नुयो भारतआव मा सोलिगासिनो दङ दिनै रिजनेल माखासे मानसिफोर बिथांमोनखौ मोजाङै खामानि मावनो थाखाय होआखै ओंखायनो जों बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ जाय मोनफ्रोमबो जाथियाव मोनफा मोनफा थांनानै थानायनि अधिकार दङ भारतनि संबिधाना बेखौ होदों नाथाय बिथांमोना संबिधाननि सायावनो चेलेन्ज खालामनानै फिसा फिसा हारिफोरखौ थांनानै थानायनिफ्राय बिथांमोनहा जोबोद माने नाख्रेबदों दिनै नोंथांमोनाबो नुगोन जे आसामाव बर'फ्रा थागिबि नाथाय आसामावनो बर'फोरखौ गुवाहाटी नोगोरनिफ्राय बिथांमोनहा गुवाहाटी सिटिखौ एक्सपानसन खालामनांगौ होननानै एक्सपानसन खालामनाया जुदि गिदिर मा होनो मोजां सिटिया जुदि डेभेलप जाय थाखानाय नोगोर बेखौनो मोजां डेभेलप खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना एक्सपानसननि नामाव ट्राइबेलफोरखौ होखारनो नागिरदों बे पलिसिया बिराद गाज्रि गुवाहाटी बिथांमोनहा उसेट खालामदों दिनै मा होनो कार्बि आंलंआव बिदि खालामदों ओंखायनो बेफोरबायदि आदरखौआ मोजां नङा ओंखायनो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोराबो जाहाथे जि आइडिय'लजिजों फैया मानो बिथांमोनहा जाहाथे सिनसियार जानो नांगौ बिजेपिया माब्लाबाबो दिल्लीया माब्लाबाबो नर्थ इस्टखौ नेग्लेक्टसो खालामबोदों जाय माने सिनियर माने नेशनेल पलिटिकेल पार्टिफोर बिथांमोनहा नेग्लेक्टसो खालामबोदों ओंखायनो जों जुदि जायगाया डेभेलप जानो नांगौबा जों रिजनेल जाय माने रिजनेलफोरा जोङो सानलायलायनानै मोजां जों आगबारिनानै खामानि मावनो नांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा पार्मानेन्ट संगठन नङा प्रमद बर'आ एबसु खालामदोंमोन बिथाङाबो इउपिपिएलआव थांदों उरखाव गोराया एबसु खालामदोंमोन बिथाङा इउपिपिएलआव थांदों आरो लोमस्राव बिथांमोन दङ सिनियर सानसुमा खुंगुर बैसोमुतारिमोन दङ आरो गुबुन गुबुन भारतआवबो नुगोन आसामावबो नुगोन सर्बानन्द सनालाबो आसु खालामनानै फैनाय छात्र संगठना जोंना बे रावनिबो पार्मानेन्ट नङा दा आंबो एमए पास जाखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों क'क्राझार नोगोरावनो थादों बड'फा हाउसआवनो थादों बेयावनो जों गियान बुथुमदों बे आं सोलोंदों ओंखायनो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबाबो बावनो हाया बे आंनि थाखाय रुट मोनसे बे रोदा जुदि आङो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि आं बावोब्ला बे आंनि रोदायानो सेस जागोन आरो रोदाया सेस जायोबा दंफाङा सेस जागोन दिनै जा मान फर्जा मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनायनि थाखायसो मोन्दों आरो जुदि फेसबुकआव ससियेल मिडियायाव जुदि सोरबा गाज्रि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिरोब्ला आंहाबो मोदै गयो आंबो जोबोद दुखु नाङो आरो आं सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि गाज्रि बुङोब्ला आंबो बाव मोजां नाङा मानो होनबा बे माहारियारि आफाद आरो बे आफादावनो खामानि मावलांनो जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेयावनो बे आफादावनो खामानि मावलांदों नाथाय